हासिगोन हिनो हहम ददम हामजोंनि बिसिंतै रोजामक मोसामनि बिसिंतै बुबाग्रा बीर बिक्रम किशोर मानिकनि फिल बिसि सारा जिब्रै आसाइमो साल पालाइजगै दंगो आबो हाइगिन तिनि आसाइमो साल उरुवा पार्टी रेड जन ग्रुप बाय लुवाजिजाक आसाइमो सालनि पान्डा लामाव थांना सुख्लायनाय लोगोरावनो गतै रक दै रक जाजारा मानि रक याफारि बुबाग्रानि आसाइमो साल पालाइलायखा तै बुबाग्रानि कग्नबो पिरखा जे तिनी नरग्रा बाबा गारानि कथार सारो तिनी गारि बाबा थारगै सामु ताबुक चॉकलेट होइते बा कक पिरजाक तंग माने ताम नरगै खाइजाक तंग हबो पहिलानो नरक मेडिया रकनो खाका हामिया फरो ताई जरा नुगै तंनाय नाय तंनाय बरकनोबो जों चिनी महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य बाहादुरनि आसाइमान तिनी 114 तम साल और सालनो रक सावैनो जों तिनी जे चिनी चुकसाक जों लामातै थांनाय बा चिनी जे कुनु व्यक्तिरावनो जों कलसा कलनै गतै जों बाग्रिचारि तनि लायो तामनि बागै हिंगांखाय राजानि नाहार मुंखा बेलायखेनो कतर काहाम खाकुवार हाइफनो ब ताबुक गरिखा थैथांखा हाइफो तिनी बिनि आसाइमा सालनो रक सावैनो जों तिनी अ सालनो पालाय तंलायो उरुवा कामिनि रेड जोन अफिस नि बसकांग आबोनि बागै जों तिनी तैबो चिनी खासारांका खरकसा बनो चिकन साकाय जों फुनुमानि थांमानिया ब काइसा ड्रग युजार ब तिनी महाराजानि 114 तम आसाइमानि साल अ साल कथार ब खाबाय खोगबाय समाय तांखा तिनी निसिमि बताय ड्रग चालिया हनै तैबो जों लगिमानखा तेबो सेकांगो जों खरकसा चिनी बनबो जों सिगन खानिन थांमानिया प्रकाश देबबर्मा ब आयं दुमराकारिक फाइसिंनि ब बर फाइमानजाक फाइक्या फाइखाय जों खा खलायो बरक ब ताबो काहामनो तंगो चालिया हनैनो सावो आबोनि बागै जों बेलेखे तिनी खा तंथकजाक बिनि खा बाय खोगबायनो ब बिनि सालो अ राजा आसाइमानि सालो ड्राग्स न या कारनानि बागै कग्रमान ताई बिनि साकबाय रंनो बको कसारो अ लाम हामियानि थेके जाकारै लाम काहामो हिमनानि बागै बेलेखेनो हाम बसकां सालागो अमते हाइकै कामिनि सला सेकला बोरि सेकला रंनि बागै रक बुन्दा हाइकै या पेरि रक सेनाय नर जों रेड जोन ग्रुप नि थेके बा रेड जोन अफिस नि थेके बा टीम नि थेके जों लोकरंनि थाने अबनो कक कसारनाय लाम हामियानो या करदी साक नि लाकमा न मुथांदी ड्रग्स नो या करदी लाकमा मुथांदी अ ककनो न जों लोकनि थाने छाना मुसुंगो अब काइसा बेलायखाय लाम हामिया थैनानि लामा निजिनि रांबायनो निजे चावै निजिनि साकनि लाकमा न हामिया लामा उतलां थांमानि कलाय गाय हामबाय चिनी मीडिया ताफाय ताफुक सनो चुना तिना जरा काम दिफेन बगे चिनी 114 तम चिनी महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि जे बादनि सालो जों तिनी एंटी ड्रग्स टीम नंगै रेड जोन ग्रुप नंगै जों तिनी बरकाथालतो मोहनपुर थामानि जे लामाबो जों अर चिनी जे चुक्तै जों सामुं कचकनि फन बागलाय तंगा जाव ओंखाय ति बोतल रिलाय तंग जाव ओंखा आबनो रगै आं तिनी जे चिनी एंटी ड्रग्स टीम नंगै आं जे ड्रग्स जे साइ तंनाय रंना बरना आं अबनो कक कसानो मुचुंगो तिनी नि सालो अबनो सानाय आं सामुं काहामनो चादि चामुं हामिया बाय साकनो ता देरा रिदि सा काहाम तंखैसे नुखुं काहाम ओंनाय नुखुं काहाम हिमखायसे कामि आमसाय हामनाय कामि आमसाय काहाम तंखैसे दाफावा हामक्राय फायनाय दाफावा हामक्राय फायखैसे दाफाना यक सामा सपायनाय नों गोरै हिंखे निनि नुखुं हामक्राय गोरै नों गोरै हिंखे चिनि कामि हामक्राय गोरै नों साइदे मान निनि लांमा चिनि दफानि बागै बोसोक नांकुक मानि ड्राग्स याकारदि थांगै तंदि दफानो खाकसांना तुबदि आबनो बिनिनो अ जे बुबागारानि आसाइमानि सालनो आं ड्राग्स जानाय रंनो चिनी एंटी ड्राग्स टीम नंगै
kogna ang kasarani mutungo jate chini tiprasa da phate wansa da phamtu je saratir pro je drugs je user khaita maro borok jotono yakar batu tini ni sala tai tirprano chini haste hapang ro nesha mukti khanyan bagai dakti dakti yakri sakai tebo sana saina chini tini ni je exercise da tomono chocolate distribute no ruksawai hambai mari Ani bumo Joyce Devorma Raja Azimani Khalkaro ang sumai tangsinai drugs ya karena ni bagai dia ni dolongno ang kobugo drugs ya karena ni bagai hambai asuma